Hello everyone, good morning. Welcome back to my another vlog. लोगोफोरजों नै क'क्राझाराव थांनो नागिरदों बेरायनो. नायगासिनो एसे नै सिख्लाफोरजों सिख्ला जाफादों आं एसे शपिं खालामहैनोसै बिशालाव. गारि नेदों जों दा नै लामायाव सान्दुङा दिनै बांद्राय बांद्राय सान्दुं गैयाबाबो जा गरमखा दिनै. गारि फैखागौ फैद' नानिखौ लिंबोदो. नानिखौ लांफाला दिनै दखानाव मेथाइ जाहोनानै गालांसै. टाउन सफैबाय जोङो नै एटिएमआव हाबग्रोनोसै. एटिएमआव हाबनानै थांसै डाइरेक्ट बिशाल लोगो मोनहैसै लोगोफोर. फैसा गद फैसा लानोसै मेथाइ जानो. बेसेबां दोनथ'दो. लोगोफोर फाइनालि नै आं बे बुस्थुखौ गिदों. खर' गिदिंजोबो आं र' आंखौ गाननानै थांनाङा. सफैबाय बिशालाव नै जों मा लायो लोगोफोर जोंजों नायलांबाय थादो. लोगोसे बिराद दबाव फैबाय जों लोगोफोर. मा दं दिनै साबफा नायलांजोबगोन नै आमुखिफ्रा नायलांजोबगोन. नै गुगु लानोबा नै ओरैलाय फै ग्रसारियाव थांनो फै. मेथाइ खावना लानांगौ. दानो पिउ होननानै माबा जाबासो वार्निं होजाबासो बिदि जानाय लोंनायनिखौ ग्रसारि होनो मिथिबाय. ग्रसारि देलायग्राफ्रा बबेथिं दंब्रा? नायदो माखौ लादों आं दासो फार्स्ट टाइम लाबाय बेखौ. नायनायाव गावखौनो नायलायबाबो मा लागोन मा मागोन फैबाबो कनफिउससो जायो आं. जेबो लानोनो रोङा. माबा गाज्रि जायगायावसो फैफ्लांदों. माबा गाज्रि गोजा. आं माबे जायगायाव हाबफ्लांगोनथाय लोगोफोर. बिशालाव फैलायनाया गैया. जेबो फसायनो लायासै जोंहा. थांफिनसै दा बाजाराव थांनो. सान्दुं आरो ओरैबादि गोसा जादों लाजिबावो. बाजारावसो लांसै बायदिसिना. गरमा माबायदि बाजार खालामफैनाया जेबोखौनो लानो रोङासै लोगोफोर. जों नै सेन्देलफोरसो लालाबायबाय. सेन्देल बायदिसिना एसे गरमाव अबस्था गैला. नोंसोरलाय लोगोफोर बिशालाव थांबाय जेबोखौनो लानो रोङासै जोङो. बिशालाव थांनानै गरम जोब्बाय. देन्जार गरम टाउनाव आयु थांफिनसै जों लोगोफोरनो. गारि गाखोबाय ओमफ्राय डाइरेक्ट गरमाव भिडिअ खालामनो थानोबो बायो लोगोफोर. ओंखायनो गरम थाखायनो कन्टिनिउ भिडिअ खालामनो हाला. न'आव थांसै ओंखाम उखैबाय. होखादों नै दुगैनानै. आंना फिसाजोआ मबाइला दै नाङो गन्थंआव हाबगोन. जादों दुगैनाया नै न'आव फैनानै बेखौसो नुफैबाय आङो. लायगासिनो बे अन्थाइ खारजोबगोन मानि. बे अन्थाइआ खारलांजोबगोन. अन्थाइआव होनो नाङा दैखौ. दे बांद्राय दुगैनाङा दे. गगा मोनो गन्थंआव हाबो दैया. देनजारलै